नै लोगोफोर आंनि लोगोनि रुमा मालाय बिराद मोजां साजायदों। नै बेयो जाहैबाय जे जुलेंगे होनो लोगोफोर, जे जुलेंगे बासा बेयो जे जुलेंगे। आरो नै बिबारखौ मालाय जा मोजां फुलखौ टाबाव गायनानै मालाय माबानानै दोनदों आरो साजायनानै। आरो नै गाहायाव बिफां फुल दङ बिराद मोजां मालाय। नै मा एसेबां मोजां साजायो, बोरै बोरै साजायनो बे ड्रेसजों आयना लोगोफोर। गोजौआव स्टिकार दङ, दावराइ गां। नै बिराद मोजां साजायो मालाय। नै बिफां फुल थादों बियो मोजां साजायो मालाय। साजायनोनो रोङा मालाय लोगोआ जि आराम साजायो। दरखं थाबाय, रुम मोननै बेयो लोगोफोर। आरो नैबे टिभि रुम, ड्रयिं रुम बियो। ड्रयिंनिफ्राय फैबाय दरजा गेजेराव। नै गोजौआव मालाय मा एसेबां साजायोथाय, जोंहा आरो साजायनोनो रोङा लोगोफोर। नोंथांमोनहाबो नायनानै साजायनो हागोन। आन्दायोसो आङो मारै मारै साजायनो रोंगौ बियो, साइन्टिस्ट बादि। साइन्टिस्टसो मानसियानो। बारा क्लियार नुवासैना लोगोफोर, मोनाबायना। आं 7:30 जाबाय बे भिडिअखौ खालामनाया। नै दायो जे जुलेंगे बासा लोगोफोर खनायाव। नोंथांमोना नुफेराखैबा नाय लोगो बानायनाय जे जुलेंगे बासा। ओइ बिदैया दैबेसे दङ? जे जुलेंगे बिदै नुफेराखै? टिभि फुला बिराद मोजां साजायो मालाय। जोंहा आरो रोङा मालाय मारै मारै साजायोथाय। नोंथांमोनहाबो नायनो हागोन, नायनानै लानानै साजाय लोगोफोर। ओरै सफा सियार थाबाय। आन्दायखायोसो आङो बिसिनि माबायाव फैयोब्लाथाय, रुमाव फैयोब्ला। बिस्रानि ड्रयिं रुम बियो, आंनि लोगोनि। आलासि जाफै लोगोफोर माब्लाबा आंनाव कन्टेक्ट खालामनानै। गोजौआव गासैबो मालाय अर्डार खालामजोबनानै, फ्लिपकार्टआव अर्डार खालामजोबोदां माखासे बानायनाय। बिराद मोजांखा। ओरै दरजा थाबाय, टुल थाबाय बियो। आर'नाइ गलायदों लोगोफोर मालाय, साजायनो रोंगौ बिथाङा। दरजा आरो आं बारान्दायाव खोन्थाबावनि लोगोफोर, बारान्दायाव माबायदि मालाय। नै लोगोफोर दाउथु बासा। दाउबो दंलायबावो। मोजांहाय उन्दुदों दाउथु बासा। नै बेलाय माथो बासा? लोगोफोर आं बाबायसो मानसिखौनो माबायदि साजायनानै दोनखो। आयु आं बाबायसो। नै नारेंखलनि दां बियो ना? नारेंखल बिगुर। आं बानायनाय गासिबो नों बानायजोबनाय? आयु आं बाबायसो। नै ओरैबो फुल दं। बोरैबा बोरैबि मोनजोब्बाय आङो नायफैनानै। गोबावथारसैमोन आं लोगो फैयैया लोगोफोर। नै बाबायसो आङो। नै ओरैबो सारे फाखे। नोंथांमोना नायजोबनो हागोन, नायनानै सोलोंनानै ला लोगोफोर। थास' फुल। नै हाबाब आं आन्दायबायसो। आं फुलखौनो खावनानैसो लांजोबगोनहाय। नुवाखै नै लोगोफोर माबादि, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। बाबायसो आङो। बेसेबां बायनायथाय। नै बाहायबो जे जुलेंगे बासा दङ, थोबनै। नै आरो गोजौआवबो बाव। आयै बिबारफ्रा जि मोजां नै लोगोफोर। मोनाबायना दा बारा क्लियार नुवाखै, खिन्थु नोंथांमोनहा सानाव नुयोमोनब्ला ना बिराद मोजां नुगौमोन।
मालाबा फै लोगोफोर आलासि जानोबा खाथियावनोखा टाउनावनो नै मोनाबायना बारा क्लियार नुवाखै बिराद मोजां लोगोफोर नै गाहायावबो आरो गोजौआवबो दंबावोसो नै आं खेबजोबबावासैसो लोगोफोर बाबायसो आङो आयु नै गोजौआवबो दङ जे जुलुंगे बासाया बोरैबा बोरैबि नै बाबायसो आङो नायदावबायनानै जहै मोनबाय एसेनोसै लोगोफोर आं बिनि न'आव हाबबाथाय खर' सानाय बादिसो मोनो बोरै बोरै साजायोथाय आयु नै लोगो बानायनायनि बयबो लोगोफोर आं नायनानै लाखाबाय र' एसे सोलोंनांसिगोन आंबो नै ओरै सफा थाबाय नै बाहेरानि सफा नै लोगोफोर क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउस क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउस बियो आलासिफोर फैगासिनो वेस्ट बेंगलनि सिलिगुरि आरो दार्जिलिं हिसाबै बिथांमोनहा फैगासिनो नोंथांमोनहा नायलांनो हागोन दायो बेलासियाव सफैगोन बिसोरो मोनाबिलि 4टा 5टासोआव सफैनो हागौ दायो बिथांमोनहा थानो थाखाय आंखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थानो थाखाय बिथांमोनहा बुंहरदों बेखायनो आङो रुम लाफैदों आरो क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउस नोंथांमोनहाबो माब्लाबा थाफैनो हागोन बिराद मोजां मानो होनब्ला गासै रुमानो खालि थायो दामानि खालिथ' होनदों बिथांमोनहा रुम मोनसेयाव 600ल' नामा बिदिनो 600 800 दं होनदों आंबोथ' थाफेराखै खाथि हिसाबै ओंखारबाय आं लोगोफोर ओंखारबाय लोगोफोर मोजांथार डेक'रेसना नोंथांमोनहा फैनो हागोन नै लोगोफोर ओंखाम जाबाय जोंहा ओइ मा ओंख्रि खोन्थाद' बेदर सफैयाखै आलासि फैदों सिलिगुरिनि दार्जिलिंनि नै बाबुआ ओंखाम जादों दाख्लै जों हाबा जाहैनाय दार्जिलिंनि लोगोफोर कामाख्याआव थांगोन बिथांमोनहा बाजै हटेलाव जागासिनो हा बोरमा दाउ जागोननो बोरमा जागोन बोरमा एम्फौ अमा खाजि अमाया दंखायो अमाखौ लाबाय दे आलासिफ्रा बिरामसा मा ओंख्रि सार सबाय लाब्रा सबाय बिमा जा होमबा हेलौ बाबु जा मानो बेदरखौ होदिया बेदरखौ मानो होदिया नै जारौमोनखौबो लोगो मोनदों लोगोफोर जुलि आब'
आब' दाखोल होदो आंनि चेनेलाव एसे होबाय मादैमोनखौ गोथाव ना जुलियागै जा जागोन र' बिसोरजों एसे आंनि चेनेलाव होनि ओंखायनो खेबना लादां दहाय न'आव खेबनो मोनाखै ओंखायनो दा जा होमबा दे जादो आब'